बिदियाबो डिजाइननि जाय फसायदों नोंथांमोनहा लांफैनो हागोन। हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल बडीडी ब्लॉग्स। सो गाइस, नोंथांमोना नायगासिनो आंनि बडीडी ब्लॉग्सखौ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय फिसा सिम्पल जास्ट एन्टारटेनमेन्ट जागोन आरोना। ओमफ्राय दिनै आं एसे खुसि आरोना, नोंथांमोनाहाय नायनानै मिथिखाबाय मानि थाखाय खुसि होनोबा गोबाव माने खस्थ' खालामनायनिफ्राय दिनैहाय नैबे बुस्थुआहाय फैबाय आरोना। नैबे बुस्थुआ फैबाय आरोना, माने गुगल एडसेन्स फैबाय आंनियाहाय। ओमफ्राय थ' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो आरोना। विशाल मार्केटाव फैलायबाय नै गाइसमोन, एसे दिन्थिनोसै दासान्दि मारै मारै जानानै दं विशाल मार्केटा। मोजां मोजां गस्ला दं नै। मोजां मोजां गस्ला दंथारो नै, नाय दं। मोजां मोजां दंथारो नै थ' हिन्जावफोरनि, दा हौवाफोरनिखौबो दिन्थिहैगोन। हिन्जावफोरनि सेक्सनसो बेबो। बाय वान गेट वान फ्रि 699 होयो। बिदियाबो डिजाइननि गोजों खालामनोबो दं। बिदि लांफैनो हागोन नै बेवहाय विशाल मार्केटाव, क'क्राझार विशाल मार्केटाव। सेन्देल नायदो, बेडशिट माबा शिट बिराद दङ नै बेडशिटफ्रा। गोजौआव फैलायबाय नै, हौवाफोरनि सेक्सनाव फैबाय आरो सेंग्राफोरनि सेक्सनावहाय। टि सार्टफोर मोनो, सार्टफोर मोनो, लंपेन्ट गस्ला गासिबो मोनजोबो। नायनानै फसायदोंबा लांफैदो विशाल मार्केटाव। गस्लाफोराहाय गस्ला, लंपेन्ट, नायदो नै
माबायदि रोखोमनि कन्टेनार नांगौ बेयाव मोनजोबगोन नै वाह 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 किचन रिलेटेड बेफोराव कापफोर दं ओमफ्राय नै बिशाल मार्केटनिफ्राय बाहेरायाव भिउसा नुयो नै नायदो बिराद गिदिर गिदिर काप दं बेयाव मगा नै मा मा रोखोमनि मग नांगौ बाब साजायनानै दोननाय स्टाइला एसे आलादा सिफोरा दाम खम खमनि मोनो मेरला लांफैदो नै बिशाल मार्केटआव मेरला मेरला बुस्थुफोर दंथारो नायै नायै मेगनफ्रानो फेला जोब्बाय बे हौवाफोरनि जुथा सेक्सन नै दासान्दि बेबायदि कालेक्सन दङ हौवाफोरनि जुथाया नायनानै ला जाय फसायदों नोंथांमोनहा लांफैनो हागोन बेबायदि आरो कालेक्सना दासान्दि बेबायदि दं आरो लांफैदोलै नै लंपेन्टफोराहाय पास्ता जाग्रा लोंग्रा बिस्कुट इरि मेगि चावमिन माबा माबि पास्ता बिस्कुट बिस्किटफोराहाय कल्ड ड्रिंक्सफोर बायदिसिना बायदिसिना मोनजोबो बेयावहाय काजु बादाम Choco pie. Choco pie, buy one get one free. बापरे थांनोसै गाइसमोन दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय बाय बाय टाटा